गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव आरोबाव फिन जासिहरनाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय माखासे बाथ्राखौ सिदा सिदियैनो बुंथारनो नागिरदों आं। माने कयेकथा बुस्थुखौ सिदा सिदि बुंनो मोनाब्ला गोसोखौ सान्थि मोना। आरो जाखिनि बाथ्रा बुंनाय खोथाया ओरैबायदि, जिहेतु बिक्रम दैमारिखौ रुंगुल बर'आ बिथाङा मा बुंदों बिथाङा NDFBनि केसनि बारै बुंनायावहाय बिथाङा देहायाव एसे नांदों नामा, ओमफ्राय बिथांखौ बिक्रम दैमारिखौ एजेन्ट नामा होननानै बुंदों। आरोबाव बिनि उनावहाय बुंबावदों 6 सिडुलनि बाथ्राखौ लानानै बे डिभाइड खालामनो गोसो। आं रुंगुलखौ सिगां बुंगोन, रुंगुलनि बाथ्राखौ। रुंगुला बयनिख्रुइ सिगां नों बबे मोनसे आफादखौ चइस खालामगोन बेखौ नोंथाङा दानिफ्रायनो थिग खालामना लाखानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला नोंनि थानायनि बा मोनसे जायगाया, नोंहा मोनसेबो जायगा स्थायी गैया, नोंहा आंगो लोगो गैया, नोंहा रावजोंबो आंगो लोगो गैया। खारन नों सासे पलिटिसियान, नोंथाङा सासे पलिटिसियान बा UPPL आव हाबनाय बा माबाना सरकाराव हाबनाय माने बा सोरजोंबा थानाय माने नोंथाङा मा होननानै बुङो, आंगो लोगो गैया, नोंहा रावबो नोंहा आंगो लोगो गैया आरो नोंनि थानायाबो मोनसेबो स्थायी गैया। नोंथाङा बेखौ 1 नाम्बाराव बुजिना लानाया मोजां। मानो होननानै बुङोब्ला पलिटिसियानफोरा रावबो आंगो लोगो गैया। नोंथाङा दासो बुंदों बबे जायगानि बेरे मोदै जाना फैनानै एफाराब गोदै गोदै बाथ्रा बुंदों। आं बेखौ बुंस' रोंला। फार्स्टआव नोंथाङा बनसुनि गुबुन मोनसे बिबानाव दङमोन। बे समाव जेब्ला बनसुआव थानाय समाव नोंथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों जेन जोंनि BTR आव बिथां रुंगुल बर' ब्रादार बायदि गियानि गुनि साबसिन हामसिन गैया, बेफोरबायदि खालामना लादों। खिन्थु अफ्रि बायदिबो डाबल मानसि गियानि गुनि साबसिन हामसिन दङ, आं बेखौ मिथिगौ। अफ्रिया जाम्बा जाम्थानो फिसा फिसौ ओरैनो जाखिनि बाथ्रा बुंनाय सिदा सिदि बाथ्रा बुंग्रा मानसिसो बियो, ओमफ्राय बारा माबाबो नङा, गियानि गुनिबो नङा। जाय हक, बिथांनि बाथ्रायावहाय बिथाङा बुंदों बिक्रमा जेब्ला माखासे खामानि माबा मोनसे दायनि थाखाय बिथाङा जेलाव थांदों, नाथाय नोंथाङा सानदों नामा बियो क्राइम बा बियो माबा मोनसे खामानि मावनाय। एक्सुवेलि बियो बिक्रम दैमारिया रोंना फैदों। बिक्रम दैमारिखौ नोंथाङा बुंनायनि सिगां नोंथांनि सरकारा, नोंथांनि मानसिया बा नोङो दिनैसिमबो NDFBनि खेथ्रआव नोंथाङा जेबो खोथाखौ बुरखाङाखै। आरो दिनै NIA केसनि बारै उखिलखौ निउस मिडियाफोरखौ लानानै एडभकेटजों सावरायहैजेननाया सोर? रुंगुल बर'आ बेखौ मिथिगोन ना मिथिया? जानो हागौ बिथाङा बड'सा निउसखौबो नायदों जानांगौ, बड'लेण्ड बुब्लिनो माबा माबि इउनाइटेड निउसनो माबा माबि निउस बेफोरखौ पर्टेलफोरखौ नायदों जानांगौ। अब्ला NIA केसनि बारै खोथा बुंग्राया सोरमोन? फार्स्टआव माहारियारि आफाद आबसु नैबे दिपेन बर'मोन, बिथांमोना बुंग्रोदों। बिनि उनाव नैबे बिक्रम दैमारिया जेब्ला क'क्राझाराव मास मोननै मोनथामसो जेलाव हाबो, बिनि उनाव बेलाव फैखांनायनि उनाव बिथांमोना माबायदि खोथा खामानि मावदों, NDFBनि जानानै माखासे बाथ्राफोरखौ जेरैबायदि बुंदों, बावहाय जों साननो गोनां बा जों बिथांमोनखौ धन्यबादसो होबावनांगोन बिक्रम दैमारिखौ। दिनैहाय नों रुंगुल बर' बायदिया दिनै बिक्रम दैमारिखौ बेफोरबायदि जे खोथा बुंदों, नोंथाङा एसेब्लाबो लाजिनांगौ। दिनै नोंथाङा बुंदों बिक्रम दैमारिया सरकाराव फैयोब्ला दिनै NDFBफोरखौबो गोदाव सोराव खालामबावगोन नामा? नोंथांनि सरकार बै फैनाय फैयो बे उननि बाथ्रा, बे फैनाय फैयैया बा माबा मोनसेया बे उननि बाथ्रा। नाथाय दिनै दाबो जे नोंथांमोननिनो दैदेनगिरिफोरा दासिमबो जे NDFBनि खोथाखौ केसखौ जे उइद्र' खालामाखै, नों मानो बुंनो हाया? नोंथाङा प्रमद बर'जों खाथियाव थाफायो बा नोंथाङा डिपुटि चिफजों खाथियाव थाफायो मा UPPLनि दैदेनगिरि लिडारफोरजों जों खाथियावनो थाफाबाय थायो। दिनैसिमबो नों मानो बुंना होफेरनो हायाखै? मानो स्टेटमेन्ट मोनसे मोजां गोख्रों होनो हायाखै? भुटानाव जोंहा 6-7 गोबां मानसि गोमानानै दं, मिसिं जानानै दङ, जेरैबायदि हाब्रां सारमोन ना, आरो ओरैहाय गोबां दैदेनगिरिफोर, 2 दैदेनगिरि दंबावोमोन, बिथांमोनखौ दिनैहाय बरननो हायाखै। मानो? नोंसोरनि सरकारानोथ' दिनै बुरखांनो गोनांमोन। दिनैनि बे गोजोन गोरोबथाया सोरनि थाखाय जादों? नों रुंगुल बर'आ दिनै सोरखौ लानानैथो सोरनिथो पावाराव थानानैथो गोहो गोरा जादों? नोंथाङाबोलाय, नोंथाङाबोथ' बुंनो हायोमोन NDFBनि बारै।
दिनैसिमबो नोंथाङा NDFBनि दिनैहाय गनाय गयैनि सोमोन्दै आरो केस उइथड्र जानाय जायैनि सोमोन्दै नोंथाङाबोथ' फंसेबो बाथ्रा बुङाखै होनबा नों दिनै सोरखौ एजेन्ट बुंनो थांदों होनबा एजेन्ट होनना बुंनो थाङोब्ला बा एजेन्टआनो जा जियानो जा दिनै नोंथांमोना बेफोरबायदिनि खोथायावहाय 100% बुंनांगौमोन नोंथाङा लाजिनाय मोनाखै एसेबो दिनैहाय आरो नोंथाङा बुंदों मेडियाखौ बबे मोनसेखौ चइस खालामनानै लागोन आंबो बुंदों नोंथां रंगुला दिनैहाय बबे मोनसे मिडियाखौ चइस खालामो नोंथाङा खालामनानै ला बिनि उनावहाय सोरखौबा बिक्रम दैमारिखौ बुं बा सोरखौबा माबा मोनसेखौ बुं बिनि उनावसो बुंबाय थानो हागोन नोंनि जायगायावनो मोजाङै गसंथिरनो हाया बैयाव बाज्रांलाय बैयाव थांलाय बैयाव फैलाय बेफोरबायदिसो नोंथांनि थांनाय फैनाया होनबा नोंखौ जों मा फोथायगोन बर' रायजो राजाफ्रा दिनै नोंथांखौ मा फोथायगोन दिनै नोंनि थानायानो थिग गैया दिनै नोंनि लोगोआनो आंगो लोगोथारानो थिगानो गैया होनबा नोंखौलाय जों मा फोथायगोन रायजो राजाया होनबा दिनैहाय नोंथांमोननि सरकारा दिनैहाय गोबां खोथा होनाय दं बेफोरखौनो मावनो हायाखै रायजो राजानिखौ होनबा दिनै NDFBनि बाथ्राखौ नोंलाय मा बुंगोन नोंलाय मा केसनि उइथड्रनि खोथाखौ मा बुंगोन नोङो रंगुल बर'आ राजिनानै लाब गैया नोंथाङा सानसे समाव गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां गिदिर कुइसन खालामहैदों गोबां खोथा बाथ्रा बुंहैदों ना दिनै बेफोरनि खोथाखौनो नोङो लाखिनो हायाखै मोनसे जायगायाव दोम गसंनो नाजा मोनसे जायगायाव थानानै माखासे बाथ्राखौ स्टाडि खालामनानै बुंनो नाजा नोंथाङा मानसिया थैजासिम सोलोंनांगौआ जोबा ओंखायनो आं बुंदों नोंखौ नोंथाङा जुदि हायोब्ला NIA केसनि ना NIAनि उकिलफोरखौ खनसे लोगो लानानै खनसे मोजां स्टेटमेन्ट होनानै होबाव अब्लासो नोंखौ आं रंगुल बर' होनगोन आरो नोंथांमोना जुदि हायोब्ला 7 मानसिसोनि केस गिदिरखौ उइथड्र खालामनानै हो नोंनि बे खुंथायाव थानाय गोहोगोरा डायनामिक लिडारखौ नों बुंनानै हैथां नोंनि बे डायनामिक लिडार प्रमद बर'खौ बुंहैथां नोंनि न' खाथिबो जायो नोंनिफ्राय बारा टाइम नाङा नोंथाङा एनि टाइम जिखुनु समावनो नोंथाङा लोगो लाहैनो हायो मानो बुंहैनो हाया नों दिनै UPPLनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिबान लुबैनानै नोंथाङा मोनसे जायगानिफ्राय मोनसेयाव ज्राव बास्लायलांदों ना मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव बास्लायदों ओंखायनो आं दाबो बुङो दिनै आरो मोननांगौफोरखौबो नोंथाङा मानो बुंनो हायाखै 6 शिडिउलनि बाथ्राखौ नोंथाङा आरो डिभाइड खालामनायनि बाथ्रा बुंदों नोंथाङालाय मा डिभाइड खालामबावनो हागोन नोंथाङा पलिटिसियान मानसि पलिटिक्सखौनो खालामलांबाय थादो आरो नोंथाङा आरोबाव बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा NDFBनि सोद्रोमाफोरखौ लानानै नोङो दिनै बिक्रम दैमारिखौ बुंबावदों बा बिक्रम दैमारिया एक्स NDFBनि सोद्रोमाफोरखौ होनबाथ' नोंनि जाखिनि जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बियो नेक्स्ट टाइमाव जेननायनि सिमांखौ नुखाबाय दानो फ्रायनो बेफोरबायदिसो बुंनांगोन जिहेतु सरकारा फैया नङा सोरबा सासेथ' फैगोन जों नेनानै थाबावगोन UPPLखौ नेक्स्ट बोसोरावबो नेक्स्ट माबायावबो 5 बोसोरावबो जों नेनानै थाबावगोन बिनि उनाव NDFBनि केसखौ जुदि उइथड्र खालामनो हायाबा बिनि उनाव फिथाइखौबो नायदो UPPL सरकारा आरो प्रमद बर'आबो नायनानैबो लाखादो मोनथिबाय जेरैबायदि केस उइथड्र जानांगौ बेफोरबायदि जायाखै थांनाय बाराव BTC BLTनि केस उइथड्र जानाय बिथांमोना जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदियानो जाबावाखै दिनै नोंथांमोना बिनि बारै 100 बार 100 टाइम सान मालायखौ बुंनायनि सिगां NDFBनि खोथाखौ बुंनायनि सिगां ओंखायनो रंगुल बर'आ खनसे आलासि जानानै फै जियालावहाय आंथ' जेब्लायबो राजि जियाल जाहैनो जियालाव थाहैनो बा जियालनिफ्राय थांना फैनो जों जिहेतु ससियेल मिडिया बयखौबो बाथ्रा बुङो हिसाबै जों सानसे नङा सानसे जाहैगोन आरो मोनथिखागौ मोनथिबाय जों जिखिनि खामानि मावदों बे खामानियाव मालाबा जोंखौ नोंथांमोननि मानसिफ्राबो मालाबाबो बोखांनाय नङा आनखि रंगुल बर'मोनाबो जोंखौ आय' होनायबो नङा बोखांनाय नङा दैखराव गोग्लैदोंबा बिहा केस दङबा बेखौ आरो जाबसिनबावनानै हो मार्डारनो किडनेपिंनो माबा माबि हेन टेन होबावगोन बिसोरो जाबसिननानै होबावगोन जों बेखौ देखा सुना मोनथिखानायखा थ' दिनैहाय रंगुल बर'नि सायाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आङो आरो बुंगौमानि लावगौ रंगुल बर' बिथाङा लाजिनोबो हागौ थ' लाजिनानैबोथ' लाब गैया जाखौ बुंदों बे सिदा सिदि बाथ्रा खुला खुलि बाथ्रा
दिनैहाय बिक्रम दैमारिखौ बुंनायनि सिगां आं दाखालिनिफ्रायनो होनो नागिरबाय थादोंमोन नोंनो जे मोनसे जायगायाव थिगनो गसंनो हायाखै बिक्रमा गावनि स्टेन्डआव दं गावनि जायगायाव गसंनानै दं दिनै आरो बिक्रम दैमारिया जाखिनि स्टेटमेन्ट होयो लेखा पत्र लानानै बियो दिनैहाय स्टेटमेन्टफोरखौ होयो नों बेफोरबायदि होखौबो होनो नाजा स्टेटमेन्टफोराव जुदि होयोब्ला माखासे स्टेटमेन्टखौ होयोब्ला कागजे पत्रयै लेखायै माबा माबि लानानै होनो नाजा आरो फैगासिनो दङ बिक्रम दैमारिनि माखासे खेंफोरथि दंबावो दिनै बियो पेपारनि खोथाखौ बुंदों नैबे पेपारनि सोमोन्दै आं बारा बुंला नेक्स्ट टाइमाव आं बुंगोन होननानै दिनैनि स्टेटमेन्टआव होदों थ' लोगोफोर आं दिनै नैबे बिथां रंगुल बर'आ गावनो गावनि जायगायाव मोजां गसंना थानो हाया आरो बिहा आंगो लोगो गैया ओमफ्राय बिहा आंगो लोगोबो गैखाया ओमफ्राय रावजोंबो आंगो मानसि होननायानो गैया बिहा खारन बियो बै मोनसे सुबिदा मोनबा बै मोनसे ज्राव थांगोन कंग्रेस फैयोबा कंग्रेसजों ज्राव थांगोन बिजेपि फैयोबा बिजेपिजों थांगोन बा बिपिएफ फैयोब्ला बिपिएफजोंबो ज्राव थांगोन ओंखायनो आं बुंदों रंगुल बर'आ आंगो लोगो गैया थ' लोगोफोर जुदि आं बावहाय माबा मोनसे गाज्रि खोथा बुंनाय जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि